दिनै बेयाव सावरायगोन जोङो थाखो 9 नि सानखान्थि खोन्दो 6 बेवहाय दं जोंनिया हांखो आरो खनाफोर लाइन्स एन्ड एंगल्स बेनि सायावहाय जोङो सावरायगोन जोङो मानि सायाव सावरायगोन जोङो हांखो आरो खनाफोर बेनि सायावहाय जोङो सावरायगोन जोङो ना हांखो एबा नोङो लाइन्स आरो मा होनदों खनाफोर माने एंगल्स होननानै बुंदों बेवहाय ना जोङो बेवहाय एक्सारसाइज 6.1 6.2 बेफोरखौ जोङो सावरायनायनि सिगांनो जों बेवहाय मा सावरायग्रोना लागोन जोङो बिनि जिनाखि सिनायथि होनाय बा इन्ट्रडक्सन बिनि सायावहाय जोङो सावरायग्रोना लागोन जोङो नोंथांमोनहा भिडिअखौहाय जाहाथे बुजिना बेनि थाखाय जोबजासिम नायलांबानो जाबाय फारियैहाय जाहाथे दाना दुना नाया स्किप खालामनानै जे जोङो हांखो होननानै बुङोब्ला मा बुजियो जोङो ना हांखो होननानै बुङोब्ला जोङो लाइन होननानै बुङोब्ला माखौ बुजियो जोङो जे मोननै बिन्दोजों जोङो जेब्ला फोनांजाबो ना अब्ला बेखौ मा होनना बुङो जोङो लाइन आरो जेब्ला लाइन्स होननानै बुंगोन जोङो ना एस दाजाबदेरगोन अब्ला हांखोफोर होनना बुङोब्लाथाय जोंना मा जागोन मोनसेनिख्रुइ बांसिन जागोन बेना बेबायदि हांखो जागोन बेहाय ना हांखो आरो हांखोफोर ना बेखौहाय जोङो बुजियो आरो खना होनना बुंबाथ' जों मिथियोना खना मानि मा बेवहाय जोङो सावरायगोन खनायाहाय मोनबेसे रोखोमनि दं बेवहाय मा खना दङ बेनि सायावहाय जों सावरायगोन एंगल्स एबा खनाफोर ना एंगल्स एबा मा होनदों खनाफोर बे खनाफोरनि सायावहाय जोङो सावरायगोन आरो जे जोङो सिगांनो मा मोनग्रोनो हायो जोङो खना सा खना सा खना जे खना सा खना होननानै बुङोब्ला माबायदिखौ जोङो खना सा खना होननानै बुङो जोंना इंराजियावहाय जोङो एक्यूट एंगल बेखौ बुङो जे खना सा खना माने मा जायो बियो जे 0 आरो 90 नि गेजेरावहाय थानाय ना 0 आरो 90 डिग्रीनि गेजेराव थानाय बेबायदि खनाखौ मा होनना बुङो जोङो खना सा खना माने बेयो मा जागोन 0 जेनेबा हमना लाबाय बेयो एक्स जेनेबा ना बेयो एक्स बा माबा मोनसे जोङो हमना लाबाय खनाखौ जोङो ना होमबा बे मा जागोन 0 आरो मानि गेजेराव थागोन होनदों 90 डिग्रीनि गेजेरावहाय थागोन बेबायदिखौनो मा होनना बुङो जोङो खना सा खना माने माने 0 आरो 90 ना बिसोर मोननैनि गेजेरावहाय थागोन आरो बियो बेबायदिखौनो मा होनना बुङो जोङो खना सा खना होननानै जोङो बुंगोन बेखौहाय सरि बियो देरसिनसो होनाय जादों बेना सरि बेयावहाय मा जागोन होनदों फिसासिनसो ना 90 नि फिसासिन 0 नि देरसिन जागोन 90 निख्रुइ मा होनदों फिसासिन ना सरि बेयाव गोरोन्थि जादों फिसासिन बेहाय ना बेनिफ्राय जों मोननो हाबावो खनाथि खना मा होनगोन जोङो राइट एंगल होनना बुङो जोंना राइट एंगल खनाथि खना माने मा जागोन बियो 90 डिग्री बिनि 90 डिग्रीजों समान ग्रोब जागोन बियो माने मा जागोन बियो होनदों खनाथि खनाया मा जायो होनदों बिसोरो मोजाङै लिरना लाबानो जाबाय ना खना सा खना माने मा होनदों 0 आरो मा होनदों 90 नि गेजेराव थानाय खनाखौनो मा होनना बुंगोन जोङो खना सा खना होनना बुङो जोंना आरो खनाथि खनाया जाबाय 90 डिग्री जे बबेबा मोनसे खनाया जुदि 90 डिग्री जायोब्ला ना बेबायदि 90 डिग्री जायोब्ला बेखौ मा होनना बुंगोन जोङो खनाथि खना होननानै बुंगोन जोङो ना बा राइट एंगल होननानै बुंगोन जोङो खनाथि खना बियो मा जायो होनदों मानि समान जे बेखौ जोङो हमना लाबाय एक्स हमना लायोबा नैबे खनाया मानि समान जागोन होनदों बियो 90 डिग्रीनि समान दानिया जों मोनो खना बा मा होनदों बेखौहाय बेना बे मा जागोन खना मानि मा बेयाव ना खनाया मा होनो खनामाया जाहैबाय जोंनिया खनायाहाय जोंना जाहैगोन जे 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन मिथिबाय 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन सापस बेफोरबायदि जागोन बेना 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन नाथाय मा जागोन बियो मा होनदों 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन नाथाय जे बेखौ जोङो एक्स हमनानै लायोब्ला ना मा जागोन बियो 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन आरो माने फिसासिन होनदों बियो 180 डिग्रीनिख्रुइ फिसासिन माने बे 90 निख्रुइ देरसिन माने 90 नि देरसिन आरो 180 नि दुइसिनखौनो मा होनना बुङो जोङो खना होननानै बुङो जोङो ना जाय खनायानाखि 90 डिग्रीनिख्रुइ देरसिन नाथाय 180 निख्रुइ फिसासिन बेबायदिखौनो मा होनना बुंगोन जोङो खना होननानै बुंगोन बेनिफ्राय जों मोननो हायो गोथों खना जे बेवहाय स्ट्रेट एंगल जे बेयावहाय मा होनदों बेयावहाय गोथों खनाया जाहैबाय जे मोनसे गोथों हांखो जाय खनायाहाय माने 180 जायोना बे खनाया मा जानांगौ जोंनाहाय 180 डिग्री जे 180 नि समानखौ मा होनना बुङो जोङो गोथों खना होनना बुङो जोंना गोथों खनाया जाहैबाय 180 खौ जोङो गोथों खना होननानै बुंगोन जोङो बेनिफ्राय जों मोननो हायो बिखुं खना जे बिखुं खना होननानै बुङोब्ला माबायदिखौ जोङो बिखुं खना होननानै बुङो जोंना
जे बिखुं खना होननानै बुङोब्ला जों मा जागोन जे हमना लाबाय बेयावहाय ना जे बेयावहाय मा जायो नैबेखौहायसो दे नैबेखौ नङा दे बेखौ नङा नैबेखिनिखौसो ओरैनिखौसो मा होनना बुङो जोङो बेखौहायसो मा होनना बुङो जोङोहाय बिखुं खना होननानै बुङो। जे बिखुं खनानि माना मा जायो जेब्लायबो मा जागोन बियो 180 डिग्रीनिख्रुइ देरसिन नाथाय मा जागोन बियो मा दङ 180निख्रुइ देरसिन नाथाय मा जागोन मानिख्रुइ फिसासिन 360 डिग्रीनिख्रुइ फिसासिन। मा खालामनांगोन जोङो जेब्ला जोङो नैबे बिखुं खनाखौ दिहुनगोन जोङो ना उनावहाय जोङो जे बेखौ जों मिथिग्रोना लानांगोन जोङो उनावहाय जोङो जेब्ला बानायहैना सोंनायफोर बिदांफोरखौ बानायहैगोन अब्ला जों बेफोरखौ नांथारगोन आरो बेफोरखौ मिथिना लाग्रोनांगोन जों ना। होमबा जोङो मा खालामनांगौ होनदों बेवहाय नैबे जेनाखि बिखुं खना बे बिखुं खनाखौ दिहुनोब्ला जोङो जेब्लायबो 360 डिग्रीनिफ्राय नैबे खनाखौ जों दानख'नांगोन आरो हमना लाबाय साप'ज बेखौहाय ए खना होमबा बे मा खालामनांगोन जोङो एखौ दानख'नांगोन 360 डिग्रीनिफ्राय जोङो मा खालामनांगोन नोङो नैबे खनानि मानखौ दानख'योब्लानो जोङो नैबे खनाखौ मोनगोन जों ना। बिखुं खनाखौ जेब्लायबो मा जागोन नोङो 180 डिग्रीनिख्रुइ देरसिन 360निख्रुइ फिसासिन बेखौनो मा होनना बुङो जोङो बिखुं खना होननानै बुंगोन जोङो। दानिया मा जों मोनबावगोन बेवहाय बेबायदिनो खनाफोर आरोना बे बेवहाय जरा खनाफोर होननानै बुङोब्ला जोङो माखौ लानो हायो जोङो जाफुं खनायाहाय माबायदिखौ बुङो ना जाफुं खना जे जाफुं खना जे मा होनदों बेवहाय जरा खना जानांगोन दे बे मोननै खना ना जरा बेवहाय जे जाफुं खनायाहाय माबायदिखौ बुंगोन जे हमना लाबाय बेवहाय जे माबायदिखौ जोङो जाफुं खना होनना बुङो जोंना मोनसे गोथों हांखोनि सायाव मा थागोन दोङो बेवहाय मोनसे गोथों हांखोनि सायावनो ना मोनसे बेवहाय थागोन थोंगो थागोन आरो ना बेवहाय मा जायो नैबे खना आरो नैबे खना बिसोर मोननै खनानि दाजाबगासैया जेब्ला मा जागोन हमबाय बेखौ एक्स आरो बेखौ वाइ ना बा एक्स प्लास वाइ बिसोर मोननै दाजाबगासैया मा जानांगोन जोंनियाहाय 180 सरि बियो कमप्लिमेन्टारि ना जाफुं खनासो होनदों बे नङा जाफुं खना बे जाफुं खना माने जोंना मा जानांगोन बियो 90 डिग्रीसो दे 90 डिग्री जे मा जागोन बेवहाय मोननै खनानि दाजाबगासैया ना मोननै खनानि दाजाबगासैया मा जानांगोन जोंनियाहाय मा दोङो एक्स प्लास एंगल एक्स वाइ ना वाइ बिसोर मोननै दाजाबगासैया मा जानांगोन दोङो 180 डिग्री बिनियाहाय जाफुं खनानिया बेबायदि ना माने मोननै खनानि दाजाबगासैया मा जागोन जोंनियाहाय 180 खौ लिरफ्लांगासिनो ना 90 डिग्रीसो दे 90 डिग्री माने बेवहाय मा दोङो जाफुं खनाया जाहैबाय मा दोङो मोननै खनानि दाजाबगासैया जेब्ला 90 डिग्री जायो अब्ला बेखौ मा होनना बुङो जोङो जाफुं खना। बेनिफ्राय जों मोनबावगोन मा खना मोनबावगोन जोङो बेनिफ्राय जाफुंमा खना जाफुंमा खनाया जाहैबाय जे बेबायदिनो मोननै खनानि दाजाबगासैया मा जानांगोन एबारनासो 180 दहाय एसे गोरोन्थि जादों बेवहाय ना जाफुं खनाया जाहैबाय 90 डिग्री जायो मोननै खनानि दाजाबगासैया एबारनिया मा जागोन दाजाबोब्ला मा जागोन बियो बेसेबां जायो दोङो 180 डिग्री मोननै खनानि दाजाबगासैया जेब्ला 180 डिग्री जायो अब्ला बेखौ मा होनना बुङो जोङो जाफुंमा खना होनना बुङो बेखौसो ना गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय मोनगोन जोङो नांजाब खना जे बेखौहाय जों मोनगोन जे माबायदि ना नांजाब खना माने मोननै खना थागोन बेवहाय ना जे जेब्ला बेयाव थागोन बेवहाय सरि बेबायदि खनाखौ मा होनना बुङो जोङो बे खनाखौ मा होनना बुङो जोङो नांजाब खना होननानै जोङो बुंगोन बेवहाय जे नांजाब खनायाहाय मा थायोना बेहा मोनसे मा थायो नोङो मा थायो नांजाब जेनाखि नांजाब खना ना बे नांजाब खनायावहाय मा जायो आगोसार मा जायो थिखिनि बिन्दो थायो बेवहाय बेनिफ्राय मा थायो बेहा आगोसार आखान्थि थायो बेनिफ्राय आरो मा थायो बेनि आगोसार नङि जेनाखि आखान्थि ना बे आखान्थिफोरा मा जायो आगोसार आखान्थिनि गुबुन फारसेखै थायो बेवहाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेबायदिखौ मा होनना बुङो जोङो नांजाब खना होननानै बुङो जोङो। बेनिफ्राय जों मोननो हाबावो मा होनो खनाफोरनि हांखो जरा मा दोङो लिनियार पेयार अफ एंगल्स ना मा होनो बेवहाय खनाफोरनि हांखो जरा जे बेबो बेवहाय मा जायो जे जेब्ला मा जायो बेवहाय ना मोननै खना बे मोननै खनानि दाजाबगासैया जेब्ला मा जागोन 180 डिग्री जागोन ना दाजाबगासैया 180 डिग्री जागोन अब्ला बेखौ मा होनगोन मा होनो हांखो जरा होनना बुङो बेवहाय ना खनाफोरनि हांखो जरा माने हांखो जरा होननानै बुंगोन जों बेखौहाय
बेनिफ्राय थों उल्था खना एबा थोंजों उल्था खना होननानै बुङो। थों उल्था खना एबा थोंजों उल्टा खना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। जे थों उल्था खना आरो थों उल्था खना एबा थोंजों उल्था खना ना बेयो माबायदि जानो हायो जेब्ला मोननै हांखोआहाय ना मोननै हांखोआ जेब्ला गावजों गाव मोनसे बिन्दोआव दानस'लायगोन ना बेबायदि दानस'लायबाय जेनेबा हमना लाबाय बे दानस'नाय बिन्दोआ अ ना अब्ला मा जायो नैबे खना आरो नैबे खनाखौ मा होनना बुङो जोङो थों उल्था खना होननानै बुङो जोङो नैबे खनाजों नैबे खनाखौ आरो नैबे खनाजों नैबे खनाखौ मा होनना बुङो जोङो थों उल्था खना। बेनिफ्राय मा जायो नैबे खनाजों नैबे खनानि जखाया मा जागोन समान आरो नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान जागोन। अब्ला जों बुजिबाय थों उल्था खनाया माखौ होननानै बुङो बेखौ ना। दानिया जों बेयावहाय मोनबाय ना दानिया जोङो दानस'लायनाय हांखो आरो दानस'लायि हांखो मा होनना बुङो जोंना दानस'लायनाय हांखो होनना बुंबा नैबेबायदिखौनो बुंगोन आरो दानस'लायि होनना बुंबाथाय जोङो लिक जायखौ जोङो लिक होनना बुङो जोंना बिदि जेरावबो दानस'लाया बेबायदिबा ना बेखौनो जोङो मा होनगोन दानस'लायि हांखो आरो दानस'लायनाय हांखोबाथाय बेबायदिखौ जोङो दानस'लायनाय हांखो होननानै बुङो जोङो ना। दानिया जों मा सावरायगोन लिक हांखो मिथिबाय लिक हांखो आरो मा होनदों मोनसे दानस'ग्रा लिक हांखोफोर आरो मा होनदों दोंसे दानस'ग्रा लिक हांखो जेनेबा नैबेयो ना बे जाहैबाय मोननैयाहाय लिक हांखो आरो बिसोर जाहैबाय लिक हांखो बेखौ मोनसे मा होनदों दानस'ग्राया दानस'बाय ना बेखौहाय मोनसे दानस'ग्राया दानस'दों अब्ला जों बेयावहाय माखासे खना सोमजिगोन ना नैबे खना बे खना बिसोर खना सोमजिबाय आरो ना हमना लाबाय बेखौ 1 2 3 4 5 6 7 8 बेबायदि मुं होबाय जेनेबा खनाखौ ना अब्ला जों बेवहाय बबे खनाखौ जोङो मा होननानै बुङो जोङो ना बेखौहाय जोङो बेवहाय लागोन जोङो बेयावहायबा जों फार्स्टआवनो जों मा होनो मोखांसे खनाफोराहाय माखौ होनो मोखांसे खनाफोर होनना बुङो नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलां दे मोजाङै बुजिनायनि थाखाय ना मोखांसे खनाफोरा बेवहाय माया मोखांसे खनाफोर आं इंराजिनिखौबो एसे लिरना होलांसै ना जे मोखांसे खनाफोर होननानै बुङोब्ला माखौ जोङो माबायदिखौ मोखांसे खनाफोर बेवहाय ना बबेजों मोखांसे खना बेवहाय मा जागोन 1 जों आरो नैबे 5 बिसोरो ना मोखांसे माने एखे ओरैजाय थादों ना बेखिनि बिसोरो थादों बे मा जागोन होनबा मोखांसे खनाफोरा मा जागोन नैबे 1 आरो 5 खना ना एंगोल 1 आरो एंगोल 5 आ मा जागोन मोखांसे खना बेनिफ्राय मा जागोन एंगोल 2 आरो एंगोल 6 एंगोल 2 आरो एंगोल 6 ना बे मा जागोन मोखांसे खना आरो बेनिफ्राय मा जागोन 4 आरो 8 एंगोल 4 आरो एंगोल 8 आ मा जागोन मोखांसे ओमफ्राय 3 आरो 7 आ मा जागोन मोखांसे खना ना गोसोआव लाबानो जाबाय बिसोरोहाय मा जागोन गावजों गाव मोखांसे खना बिसोरो ना। बिनिफ्राय दानिया मा दङ उल्था मोखां इसिं खनाफोर उल्था मोखां इसिं खनाफोर जे उल्था मोखां इसिं खनाफोराहाय माबेया ना बेवहाय उल्था मोखां इसिं खनाफोरा जाबाय बे सिङाव थानाय ओरै बायजोनियाव नङा नैबे सिंखैजायनायाव थानाय ना नैबे जेनाखि लिक हांखो बिसिनि सिङाव थानाय आरो ना नैबे बायजोनिखौ मोनाखै इसिं होन्दों नालाय ना इसिं खनाफोर मा बिसोरो ना उल्था मोखांबा मा जागोन एंगोल 4 जों माया जागोन एंगोल 6 आ एंगोल 4 जों माया जागोन एंगोल 6 आ एंगोल 3 जों माया जागोन एंगोल 3 नि उल्था मोखाङा मा जागोन एंगोल 5 गोसोआव लाबानो जाबाय ना। दानिया मा दङ उल्था मोखां बायजो खना दानिया बायजोनि दहायना मानिमोन बियो सिंनिमोन बियो बायजो खना उल्था मोखां बायजो खनाफोर बेवहाय उल्था मोखां दाना बायजोनिखौ दे बे बायजोनिखौ दाना नैबे सिङाव थानायमोन ना बेजों दाना मा जागोन बेवहाय एंगोल 1 जों मा जागोन दाना एंगोल 7 आहाय मा जागोन बियो उल्था मोखां बायजो खना बियो ना बायजोनि बेनिफ्राय आरो मा जागोन एंगोल 2 जों माया जागोन एंगोल 8 आहाय बायजोआव थानाया ना बिसोरो मा जागोन उल्था मोखां खना। दाना जोङो मा मोनबाय जों उल्था मोखां बायजो खनाखौ जों मोनबाय जोंना बेनिफ्राय जोङो मोनबावनो हायो बेनिफ्रायनो जोङो दानस'ग्रानि मा एखे फारसेथिं जेनाखि दानस'ग्रानि एखे फारसे ना बे एखे फारसेथिं थानाय मा होनदों इसिं खनाफोर जे दानस'ग्रा जेनाखि दानस'ग्रा ना बे दानस'ग्रानि एखे मोखांथिंनो थानाय जेनाखि इसिं खनाफोर ना
होमबा बिसोर मा जागोन बेवहाय ए दानस'ग्रानिनो दे नैबे दानस'ग्रानि बे इसिङाव थानाय बे सिङाव थानायनि मा होनदों फारसेथिं थानाय इसिं खनाफोर होनदों दानस'ग्रानि एखे फारसेथिं थानाय इसिं खनाफोरा मा जानो हायो बेवहाय नैबे सिंनिया ना नैबे बायजोनिया नङा होमबा एंगल 4 आरो एंगल 5 एंगल 4 जों एंगल 5 आहाय ना बिसोरो एखे फारसेथिं थानाय खनाफोर बियो आरो मा जागोन एंगल 3 जों एंगल 6 सलामा जाबाय बेखौ ना दानिया जों बेवहाय सोंनायनि सायाव सावरायनोसै जोङो ना सोंनायनि सायावहाय 6.1 आवहाय सोंथि 6.1 आवहाय से नाम्बाराव होनदों सावगारि 6.13 आव ए बी आरो सी डी हांखोफोरा अ बिन्दोआव दानस'लायो माने नैबे जेनाखि सावगारि ना बेवहाय नैबेसोरो दे नैबे ए आरो ए बी आरो नैबे सी डी आहाय मा बिन्दोआव दानस'लायदों दोङो अ बिन्दोआव दानस'लायदों जुदि एंगल ए अ सी नैबे एंगल ए अ सी नैबे खना आरो नैबे खना दाजाबनाया ना बी अ ई नैबे खनाजों नैबे खनानि दाजाब गासै बेसेबां दोङो 70 डिग्री आरो एंगल बी अ डी नैबे बी अ डी नैबे खनाया माने बेसेबां दोङो 40 डिग्री अब्ला मा खालामनांगौ जों बेवहाय एंगल बी अ ई खना जेनाखि बी अ ई नैबे खनानि मान आरो माखौ दिहुननांगौ बिखुं खना दे बिखुं खना मानि मा बेवहाय नाय सी अ ई होनदों सी अ ई से नैबेखौ नोङा मिथिबाय बिखुं खना होनबा नोङो नैखौसो दिहुननांगौ ओरैखौसो मिथिबाय बेवहाय मा जागोन दोङो सी अ ई होनदों नालाय नैबेखिजानासो जागोन बेना बिखुं होनदों नालाय बिखुं खना नालाय बेयो ना नैबेखिजानासो जागोन ओरैना नङा बेयो ना जे बेवहाय होनदों ना कुइसनाव होनदों जोंनिया जेनाखि कुइसनावहाय ना मा होनदों जे ए बी नैबे ए बी आरो सी डी हांखोफोरा मा होनदों अ बिन्दोआवहाय दानस'लायदों नैबे ए ना नैबे ए बी आरो नैबे ना सी डी आहाय बिसोरो मायाव दानस'लायदों होनदों अ बिन्दोआवहाय दानस'लायदों बेयो ना बिसोरोहाय बेबायदि दानस'लायदों आरोना बेनिफ्राय मा खालामबाय बेवहाय मोनसे हांखो बोना होबाय ना बेवहाय बे मुङा मा जाबाय इ बियो बेनिफ्राय जोंनिया होनाय दङ नैबे खनानि माना बेसेबां होनाय दङ बेवहाय बी अ डी बियो बेसेबां दङ 40 डिग्री ना 40 डिग्री जे जोङो बेवहाय जोङो मिथियो नैबेयावहाय नैबिसोरथ' गावजों गाव दानस'लायदोंमोन बिसोरो ना नैबिसोर हांखोआ बेयाव दानस'लायदों अब्ला जोङो बेयाव दानस'लायोब्ला जे मोननै हांखोआ गावजों गाव मोनसे बिन्दोआव दानस'लायोब्ला मा जायो जोंनिया नैबे खनाजों नैबे खना मा जायो थेवबो उल्था खना आरो बिसोर मोननैनि खनानि जखाया मा जायो समान आरो नैबे खनाजों नैबे खनाया मा जायो समान होमबा जोंनिया नैबे खनाया बेसेबां दङ 40 डिग्री दङ ना होमबा बियो बिनिजों समान जागोन माने बिनि जखाया मा जागोन 40 डिग्री जागोन होमबा बेवहाय नैबे खनानि मानाबो मा जागोन 40 ना 40 होमबा जोङो हमना लानो हायो जे जोङो दायो बानायलांगोन उनावहाय ना बेवहाय 40 जानाय लोगो लोगो बिसोर मोननै खनानि दाजाब गासै बेसेबां लायो 70 होमबा बेसेबां जागोन 40 जों मा दाजाबा जों 70 मोनो 30 ना होमबा बे मा जागोन जोंनाहाय नैबेनि जखाया 30 जागोन आरो बे ना 30 जागोन बेखौहाय होनदों जे से नाम्बार मावफुंथाय बेयाव आरो मा होनाय दं जोंना ए बी आरो सी डी फोराहाय अ बिन्दोआव दानस'लायो ना होनाय दं ए बी आरो सी डी हांखोफोराबो जायो सी डी हांखोफोरा ना सी डी हांखोआ मा खालामदों ए बी आरो सी डी हांखोआ अ बिन्दोआव दानस'लायदों ना जे बे होनाय दं बेना दानस'लायदों माबे बिन्दोआवहाय होनदों अ बिन्दोआवहाय दानस'लायदों बेना बे बिन्दोआवहाय दानस'लायदों जेरावहाय मा जायो जेराव मा होनदों जेरावनाखि एंगल बी अ डी नैबे बी अ डी नैबे खनानि जखाया ना बेसेबां दङ 40 डिग्री आरो मा होनदों बेवहाय आरो मा होनाय दंबोयो आरो होनाय दंबोयो जोंनियावहाय नैबेयो ना नैबेयो एंगल ए अ सी नैबे ए अ सी प्लास एंगल बी अ ई इज इक्वल टु बेसेबां दङ 70 डिग्री होमबा जों बेखौहाय जों मा हमना लानो हायो जोङो नाम्बार 1 होननानै हमना लानो हायो जोङो ना होमबा जोङो बेयावहाय नाय जे जोङो मोनखादों मोननै हांखोआ जेब्ला मोनसे बिन्दोआवहाय दानस'लायो ना अब्ला मा जायो नैबे थों उल्था खनायाहाय समान जायो बे ना होमबा बे जागोन बेनिखायनो बेवहाय मा जागोन बेवहाय ना होआलासिनो जोङो बा जों मिथियो बा जों मोनो ना जों मिथिगौ मा होनना मिथिगौ जोङो
नैबे थों उल्थायाव समान जायो ना मोनसे जोंना थों उल्था खनाया होमबा AOC इज इक्वल टू एंगल मा जागोन BOD मानि थाखाय बिसोरो थों उल्था खना बियो ना थों उल्था खनाफोरा मा जायो होनदोङो समान जायो बेखायनो बिसोर मोननैया मा जादोङो समान जादों बिसोर मोननै माना ना होमबा बिनि मोनसेनि माना बिनि 40 नालाय होमबा बिनिया मा जागोन 40 जागोन बियो ना बेनिखायनो मा जागोन एंगल AOC इज इक्वल टू 40 डिग्री जोंना दिहुननांगौआ बबेखौ दिहुननांगौ जोंनियाहाय बेवहाय दिहुननांगौआ ना BOE नैबे BOE खौ जों दिहुननांगौ BOE बेखौहाय जोङो दिहुननांगौ जों दहाय मोनखाबाय 30 होननानै जोङो मोननोबो हायो जोंना 30 बे 40 जानाय लोगो लोगो बे 30 जागोन माने प्लास खालामनानै मोनदोंमोन नालाय ना माने बिसोर मोननै दाजाब गासैया 70 नालाय माने 40 बिनिफ्राय माइनास खालामनानै जागोन जोंना ना आरो बिनिफ्राय माखौ दिहुननांगौ जोङो बिखुं जेनाखि बिखुं खना नैबेखौ दिहुननांगौ जोंना COE बेखौहाय जोङो दिहुननांगौ जोङो दानिया होमबा जोङो बेखौ मोनबाय जोङो ना माबोरै 40 मोनदोङो जे बिनि माना जोंनियाहाय 40 नि बेयाव होनाय दंखायो बिना बिनि माना 40 नालाय जों बिनि जायगायावहाय 40 फज'बाय जों 40 डिग्री बेनिखायनो दानिया जोङो 1 नाम्बारनिफ्राय जोङो मोनसिगोन जोङो ना 1 नाम्बारनिफ्राय AOC आवहाय मा फज'दो जोङो 40 खौ फज'दो जोङो ना 40 डिग्री प्लास एंगल BOE इज इक्वल टू 70 डिग्री मा मोनबाय जोङो एंगल BOE खौ दिहुननांगौ जों दाना मा जागोन 70 डिग्री प्लास आहाय मा जागोन माइनास बि ना अब्ला जों माइनास खालामबाय बेसेबां मोनगोन जोङो 30 डिग्री होमब्ला नैबे खनानि माना बेसेबां जाखो जोंनाहाय नैबे खनानि जखायाहाय 30 डिग्री जाबाय आरो ना दाना जोङो नैबे बिखुं खनाखौ दिहुननांगौ दे बेयावहाय बिखुं खनाखौ दिहुनबा मा खालामनांगौ जोंना जोङो ओरैबायदि लानानै बानायनो हायो नैबेयावहाय CD आहाय मोनसे गोथों हांखो नोंना नङा ना CD आहाय मोनसे गोथों हांखो बेखौ लानानैबो जोङो दिहुननो हायो आरो जों मा मोननो हायो जों बेवहाय नैबे बिखुं खनाखौ दिहुननो थिनदों नालाय ना बिखुं खनाखौ दिहुननो थिनदों अब्ला मा खालामनो हायो जोङो 360 निफ्राय मा खालामनांगौ जोङो नैबे खनाखौ जोङो दिहुननांगौ जोंना बे खनाखौ जोङो दानख'नांगौ होमबा जोङो बे खनाखौथ' जों मोनाखै जोंना बे खनाखौ जोङो दिहुननानै लानो हायो जोङो ना नैबे खनाखौ जोङो दिहुनना लानो हागोन आरो जोङो नैबे बानायबाबो जागौमोन बेवहाय नैबे खना सरि नैबे खनाखौ दिहुनथारनांगौ जोंना होमबा जोङो नैबे खनाखौ दिहुनना लानांसिगोन आरो ना COE खौहाय जोङो दिहुननानै लानांसिगोन जोङो होमबा जोङो बेयावहाय माने सावगारि बायदि आरो ना सावगारि बायदि मा मोनो जोङो एंगल AOC नैबे ना नैबे खना बे मोनसे गोथों हांखोनि सायाव थानाय खना नङा ना नैबे गोथों हांखोनि सायाव होमबा बिसोर खनानि दाजाब गासैया मा जागोन मोनसे गोथों हांखोनि खनाया मा सरि नैबेयावहाय ना बे मोनसे गोथों हांखो मा जायो जोंना नैबे मोनसे गोथों हांखोनि खनानि जखाया बेसेबां जायोमोनलाय 180 ना 180 गोथों खनायाहाय 180 होमबा नैबे गोथों हांखोनि सायावहाय जेनाखि थानाय बानायनाय खना बिसोरनि दाजाब गासैया मा जागोन 180 बे खना दाजाबना मा जागोन जोंनाहाय 180 डिग्री जागोन बियो ना होमबा एंगल AOC प्लास एंगल BOE प्लास एंगल COE मा जायो होनदोङो जोंनियाहाय 180 डिग्री मानि थाखाय बेयावहाय AOB आ नैबे नैबे AOB आ मोनसे मा गोथों हांखो बियो ना बेयावहाय जेराव मा होनदोङो AOB आहाय मा होनदोङो मोनसे गोथों हांखो बा मोनसे हांखो बियो ना जे मोनसे हांखोनि खनानि माना मा जायो बा मोनसे गोथों हांखोनिया 180 जायो बियो ना होमबा जोङो AOC नि मानखौ बेसेबां मोनगौमोन जोङो 40 AOC नि माना 40 होमबा जोंहा 40 फजनसिगोन ना 40 डिग्री प्लास BOE ना माना बेसेबां जाखो जोंनाहाय बेवहाय BOE आहाय 30 डिग्री बिना 30 डिग्री प्लास एंगल COE खौ जोङो दिहुनगोन 180 डिग्री होमबा मा जागोन बेवहाय बिसोर मोननै दाजाबा बेसेबां 70 डिग्री ना एंगल COE इज इक्वल टू 180 डिग्री बेनिफ्राय मा जागोन जोङो एंगल COE खौ दिहुननांगौ नालाय बेखौ लाखिबाय जोङो ना होमबा आगदानि आगदाथिं थागोन दानिया आगसिनिखौ जोङो आगदाथिं लाङोब्ला दाजाबा दानख' जाहैबाय बेना मा जागोन बेयो 110 डिग्री होमबा नैबे खनानि माना बेसेबां जाखो जोंनियाहाय नैबे खनानि माना 110 जाबाय जोंना ना दाना जोङो नैबे बिखुं खनाखौ दिहुननांगौ मानि मा बिखुं खनाखौ दिहुनोब्ला जों मा खालामनांगौ जोङो जेब्लायबो 360 निफ्राय जोङो नैबे खनाखौ माने नैबेयावहाय ओरै जाना दं बियो ना नै ओरै जाना दं नालाय जोङो नैबे खनाखौ दिहुननांगौ बेखायनो जों नैबे खनाखौ दानख'नांगोन जोङो ना सिगांनि जोङो मायाव मोनखादों जोङो नैबेयावहाय ना जायखि सिनायथि बेवहाय जों मोन्दोंमोन जोङो माबोरैहाय दिहुननांगौ बिखुं खनाखौ ना होमबा जोङो बेयावहाय बेखौ मोनबाय जोंना बेनिखायनो मा जागोन जोङो बिखुं खना
जेनाखि माखौ दिहुननांगौ जोङो बिखुं खनायाहाय नायनो ना बिखुं खना एंगल COE बेखौहाय जोङो दिहुननांगौ जोंना बेखायनो मा जागोन बेवहाय बिखुं खना बा बिखुं बेवहाय एंगल मा जागोन जोङो COE ना एंगल COE बेखौ जोङो दिहुननांगौ मा जागोन जोंनाहाय 360 डिग्री माइनास एंगल सरि नैबे COE नङा दे बियो COE ना बिखुं खना नैबे जाबाय मोनसे COE ना नैबे COE आवहाय साननो हागौ बेबो COE बेबो COE ना नाथाय नैबेयो COE नैबेयो बेखिजायनि ना बिखुं खना होननाय लोगो लोगोनो एखिजायनिया ना होमबा जोङो नैबेनिफ्राय नैबेखौ दानख'नांगोन जोङो ना माइनास एंगल COE मा जागोन बेवहाय 360 डिग्री माइनास 110 होमबा 052 250 डिग्री होमबा बिखुं खनानि माना बेसेबां जागोन जोंनाहाय 250 डिग्री बियो ना बे जाहैबाय जोंनियाहाय बेनिफ्राय रोमानफोर दङ सावगारियावहाय दङ 6.14 हाव X, Y आरो MN हांखोफोरा O बिन्दोआव दानस'लायनाय बिनिया मा होनदों नैबेयावहाय ना नैबे X, Y आरो नैबे MN आहाय नैबे O बिन्दोआवहाय दानस'लायदों होमबा जोंनिया नैबे खनाजों नैबे खनाया समान होननानै जोङो मिथिखाबाय जोंना आरो नैबे खनाजों नैबे खनायाहाय मा जागोन दोङो समान जागोन बेखौहाय जोङो बेवहाय दोङो दाना जुदि एंगल POY नैबे मा होनदों POY बियो मा होनदों 90 डिग्री माने नैबे खनाथि ना नैबे खनाथि बिनि मानाहाय मा होनदों जखाया 90 डिग्री आरो A रुजुथाय B माने नैबे खना मोननैनि रुजुथायाहाय मा होनदों 2 रुजुथाय 3 C खौ दिहुन अब्ला जों नैबे C खौ दिहुननांगौ जोङो बबेबा मोनसेनि बेवहाय जोङो ना रुजुथाय होनाय थायोब्ला जों मा खालामनांगोन नै बिसोरजों मोनसे सोलायस्लु जोङो सानजाबनानै लानांगोन जों ना मोनसे सोलायस्लु राशि जोङो बेखौहाय सानजाबनानै लानांगोन जोङो होमबा बेवहाय जोंनिया 2 नाम्बारावहाय ना फुंथायावहाय जोंना बेवहाय होनाय दङ बियो ना जे बेवहाय मा होनाय दं बेवहायबो दहायनि बायदिनो मोननै हांखोआ होनाय दङ आरो बे मोननै हांखोआ मा होनदों जे मोनसे O बिन्दोआवहाय दानस'लायदों ना बेबायदि दहायनि बायदिनो लिरबानो जाबाय बेवहाय होनाय दं X, Y आरो मामोन MN नैबे हांखोफोरा ना हांखोफोरा मायाव दानस'लायदों O बिन्दोआव दानस'लायदों ना O बिन्दोआव दानस'लायदों O बिन्दोआवहाय दानस'लायदों ना गोसोआव लाबानो जाबाय O बिन्दोआव दानस'लायदों बेनिफ्राय आरो मा होनाय दङ O बिन्दोआव दानस'लायदों बेनिफ्राय होनाय दं जोंनाहाय जेनाखि एंगल POY बिनि जखाया बेसेबां होनदों 90 डिग्री ना बेयो माने खनाथि खना होननानै होनाय दं बेवहाय आरो मा दङ आरो A रुजुथाय B समान 2 रुजुथाय 3 ना होमबा रुजुथाय थायोबा जों मा होनांगोन जोङो हमनानै लानांगोन जों ना बेखायनो जों हमबाय A बिनि मानखौहाय जों हमबाय A नैबे A ना सिगाङाव दं नालाय A नि माना मा जागोन A नि मानखौ जोङो 2x आरो मा हमनांगोन जों B खौहाय जोङो 3x3 नालाय ना सोलायस्लु सानजाबनांगोन जेब्लानाखि जोङो मायाव थायो रुजुथायाव थायो अब्ला जोङो बिसोरजों जोङो सोलायस्लु मोनसे एखे सोलायस्लुखौ जोङो सानजाबनानै लानांगोन आरो ना गोसोआव लाबानो जाबाय होमबा जोङो बेवहाय नाय जे सावगारिखौहाय लेखायाव नायबानो जाबाय ना आखिबाय थाला जे बेवहाय नाय मा होनो बेयावहाय नै बियो मोनसे X, Y आ मा मोनसे गोथों हांखो बिना X, Y आहाय मोनसे मा होनदों बियो गोथों हांखो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ना गोथों हांखो अब्ला गोथों हांखो लोगो लोगो नैबे खना बेवहाय मोनबेसे खना दंना बे गोथों हांखोनि सायाव नैबे खना ना मोनथाम खना बा बे मोनसे गोथों हांखोनि सायाव थानाय खनाफोरनि दाजाब गासैया मा जायो जोंनियाहाय 180 डिग्री जायो बे ना होमब्ला बिसोर खनानि गासै दाजाब गासैया बेसेबां जागोन जोंना 180 डिग्री होमबा जोङो सावगारिनिफ्राय जों बेवहाय मोनगोन जों ना होमबा जोङो मोनगोन बेयाव मा मोनगोन जोङो नैबे खना ना एंगल XOM प्लास एंगल नैबे XOM ना MOP प्लास एंगल मा जागोन बियो POY इजिकुल मा जागोन 180 डिग्री जे बेवहाय जोङो लिरबानो जाबाय सिन्स मा जागोन बेवहाय XOY आ मा जागोन बियो गोथों हांखो ना गोथों हांखो दोंसे गोथों हांखो बेखौ लिरबानो जाबाय ना
दानिया जोंनिया बेवहाय नाय जोंथ' मोनदों बेवहाय ए मानि मा एआथ' नैबेनि खना नंगौना नङा ए मानि जोंनिया मा एम अ पि नैबेनि जखा बियो ना खना बियो होमबा जों बेखौ फज'जोबदो जोङो ना फज'बानो जों मोनबाय बेवहाय बा मा फज'गोन जों बेवहाय एक्स अ एम आ बबे नैबे एक्स अ एम मानि मा जोंनियाहाय एक्स अ एम आहाय जोंनिया बिनि माना बेसेबां जोंनियाहाय होमबा बिनि मानाहाय 3x बियो ना बा जोंनियावहाय 3x खौ फज'दो जोङो ना बेवहाय 3x प्लास दानिया मा जागोन एम अ पि ए नि माना 2x ना बा जों बेवहाय दाना 2x फज'दो प्लास पि अ वाइ नि मानाथ' होनाय दंखायो जोंनियाहाय 90 डिग्री होमबा 90 डिग्री समान 180 डिग्री जाबाय बेना होमबा जों बेखौहाय दाजाबोब्ला 3x आरो 5x बिसोर मोननैबो सोलायस्लुआ एखे ना आरो बिसोरनि जेनाखि डिग्री बेबो एखे अब्ला जों दाजाबनो हायो होमबा 3 आरो 2 दाजाबो बेसेबां जागोन जोंना 5x प्लास 90 डिग्री जों खनसेनो ओरै लांखानो हायो जोंना बेखौहाय 90 खौ जों लांखानोसै 180 होमबा प्लासआ मा जागोन माइनास जागोन बियो ना होमबा 5x इज इक्वल टु दानख'योब्ला बेसेबां जागोन 180 निफ्राय 90 दानख'बा 90 होमबा x 90 खौहाय 5 आ रानहैगोन बेना होमबा 5 जों बेखौ रानबा बेसेबां जागोन जोंनाहाय 1 हरबा 4 18 ना 18 डिग्री होमबा x नि माना बेसेबां जाबाय 18 बेनिखायनो मा जागोन a इज इक्वल टु मा मोनदोंमोन जोङो 2x ना ए आहाय 2x होमबा 2 x नि मानखौ बेसेबां मोनखो जोङो 18 बेखायनो a नि माना मा जागोन 2 × 18 x नि जायगायावहाय 18 खौ फज'बाय ना 2 जों x खौ सानजाबाय x आ 18 नालाय 18 खौ बाय जोङो होमबा 18 खौ सानजाबा बेसेबां जागोन बेयो 36 डिग्री ए खनानि माना 36 आरो बि खनाया मा जागोन बियाहाय 3 जों सानजागोन 3x मोन नालाय ना 18 इज इक्वल टु 56 डिग्री दानिया जोङो बेवहाय ना माखौ दिहुननांगौ जोङो सरि 56 नङा 54 बेना 56 ना बियो 54 दानिया जोङो मा खालामनांगौनो बेवहाय जोङो नैबेखौ दिहुननांगौ जों नैबे c खौ दिहुननांगौ जोंना c खौ दिहुननांगौ होमबा c खौ दिहुननांगौ मा खालामनांगोन जोङो बेवहाय नायदो जोङो नैबेयावहाय नैबेसो मोननै हांखोआ ना बे हांखोखौ लायोब्ला जों बे हांखोखौ लानानै बानायोब्ला m आरो n खौ लानानै बानायोब्ला माने बे मोनसे गोथों हांखो आरोना गोथों हांखोनि दाजाब गासैया मा जायो 90 डिग्री जायो ना अब्ला नैबे खना बेखौथ' जों मोनबाय बे खनानिखौ होमबा नैबे 90 निफ्राय जोङो नैबे खनाखौ दानख'योब्लानो बेखौबो मोनगोन आरोना बेखौहाय जोङो मोननो हागोन बेवहाय होमबा जों बेवहाय ना बेवहाय मा जायो नैबे खनाजों नैबेखौ लायोबाबो जायो ओरैनिखौ लायोबाबो जायो ना ओरैनिखौ लायोब्ला जोङो नैबेखौ जे दानख'नांगोन आरोना आरो ओरैनिखौ नायोब्ला जोङो नैबे खनाखौ नायोब्ला नैबे गोथांखौ लानानै बानायोब्ला खनसेनो जोङो नैखौ दानख'बानो जाबाय जोंना आरो नैबे x y खौ लानानै बानायोब्ला जोङो नैबे खनाखौ जों मोनथिनांगोन जोंना बे खनाखौ मोनथिनांगोन माने मा बेवहाय बे खनाजों बे खनाया मोनसे मा जोंनिया थों उल्था खना होमबा बे खनाजों बे खनानि जखाया मा जायो समान जायो बेवहाय ना बेखौहाय नोङो दानिया जों मोनबावो बेवहाय दानिया मा मोनगोन जोङो सावगारियावहाय ना सावगारिखौ जोङो नायोब्ला बेवहाय नैबे खनाजों नैबे खनाया मा होननानै बुंदों जोंनियाहाय थों उल्था खना बियो ना थों उल्था खना होमबा जोङो बेवहाय ना नैबे खनाखौ जोङो मा खालामनांगौ जोङो दिहुननांगौ जोङो ना सिखौहाय जोङो दिहुननांगौ जोङो नैयावहाय ना नैबे सिखौ दिहुननांगौ नालाय जों ओरैबो मिथियो जे नैबे हांखोजों दानस'लायदों ना होमबा नैबेजों खनाजों मा जायो थों उल्था खना होमबा जोङो बेखौ मोननांगौबा सिगाङाव मोननांगौब्ला नैबे खनाजों नैखौ दाजाबाबो जायो जोंना जायखिजाया मोनसेजों लानानै जों बानायनो हायो बेजों बेखौ दाजाबनानैबो लानानै बानायनो हायो आरो नैबेखौ जोङो लायोब्ला ना बेखौ लायोब्ला जोङो 90 निफ्राय नैखौ दानख'नांगोन जोङो ना आरो ओरैनिखौ लायोब्लाबो जोङो 90 निफ्राय जोङो नैबे खनाखौ दानख'नांगोन होमबा जोङो ओरैनिखौबो लानानै बानायनो हायो जोङो ना बेवहाय माने नैबे खनाजों नैबे खना मा होनदों थों उल्था खना होमबा जों थों उल्थाखौ लानानै बानायनोसै जोङो ना बेवहाय जों मा मोनो नैबे खना जिनाखि एंगोल मा जागोन XON समा मा जागोन एंगोल MOY मा जागोन बिसोरो थों उल्था खना ना बा बेयावहाय नैबे खना C खनानि समान नैबे ना होमबा C इज इक्वल टु मा जागोन
नैबे खना एंगल C नि समाव मा जागोन बा C ल' बेयो ना बेनि समाव मा जागोन जोंनियाहाय नैबे मोननै खनायाहाय ना मा जागोन बे मोननै बेवहाय मा खना दङ MOY नैबे MOY खनायाव मा खना दङ MOP एंगल MOP प्लास POY एंगल POY ना बा बिनि माना बेसेबां जोंनाहाय ए खना मानि मा जोंनियाहाय नैबे ना 36 डिग्री एनि मानाहाय 36 डिग्री प्लास POY आथ' जोंना 90 डिग्री बेना 90 डिग्री होमबा 6 और 12 126 डिग्री होमबा C नि माना मा जाबाय 126 डिग्री सो जोङो माबोरैबो खालामनो हायो जोङो बेयावहाय होननानै जोङो ना मोनसे जुदि बानायब्ला MN आहाय मोनसे गोथों हांखो नालाय ना MN आहाय मोनसे हांखो MN आ मोनसे हांखो होननानै जों लायोब्ला मा खालामनांगोन जोङो जे बेवहाय नैबे खना आरो नैबे खना दाजाबगासेया मा जागोन एंगल MOY बा XOM ना XOM प्लास XON मा जायो बियो 180 डिग्री जागोन बेना 180 डिग्री जागोन अब्ला जों माखौ दिहुननांगोन जोङो C खौ दिहुननांगोन बे C खौ ना होमबा बिनि माना बेसेबां XOM नि माना बेसेबां जोंनाहाय B आहाय 54 डिग्री मोन आरोना 54 डिग्री प्लस बे C इज इक्वल टू 180 डिग्री होमबा एंगल C खौ लाखिब्ला 180 डिग्री माइनास 54 ना 10 निफ्राय 6 4 थांबा 6 7 निफ्राय 5 थांबा 2 होमबा 126 बेबायदिबो जोङो बानायनो हायो जोङो ना आरो जों नैबेखौहाय XY खौ लानानैबो बानायनो हायो XY आ गोथों हांखो होननानै लायोब्ला जों मा खालामनो मिथिनांगोन जे बेवहाय नैबे खनाजों नैबे खनाया थोंगोल्था खना होननानै जों बुंनांगोन जों ना होमब्ला नैबे खनानि जखाया बेसेबां नैबे खनानि जखाया बेसेबां जागोन बेना 180 निफ्राय जोङो बेखौ दानख'नांगोन आरो एखे बेयो ना स' बेखिनियानो आरो रमान्टिकआव दङ जोंनियाहाय मा रमान्टिकआवहाय सावगारि 6.15 आव एंगल PQR नि समान एंगल PRQ माने अब्ला फोरमान खालामदि एंगल PQS नि समान एंगल PRT होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जे बेवहाय नैबे सावगारियावहाय ना नैबे PQR नैबे खनाजों नैबे PRQ नैबे खनाजों बे खनाया समान होननानै जोङो होनाय दङ बिनिफ्राय जों माखौ फोरमान खालामनांगौ PQS नैबे खनाजों आरो नैबे खना नैबे खनाया ना PRT नैबे खनाजों नैबे खनाया जोङो समान होननानै जोङो फोरमान खालामनो नांगौ आरो जे जोङो नैबे सावगारिखौ नायोब्ला मा नुयो जोङो ना सावगारिखौ नायोब्ला बेयावहाय मोनसे नैबे S आरो नैबे T ST आहाय मा होनदों मोनसे गोथों हांखो ना बे S आरो T आहाय मोनसे गोथों हांखो बेयावहाय मा दङ नैबे मोनसे हांखो ना बे मोनसे मोनो जेनाखि हांखो बियो मोनसे खना खालामदों होनबा बियो जेब्ला मोनसे गोथों हांखोनि सायाव थायो अब्ला नैबे खनानि दाजाबगासेया मा जायोमोनलाय जोंनियाहाय 180 डिग्री जायोना आरो थिग बेबायदिनो मोनसे आरो बेवहाय दंबोयो नैबे मोनसे ना बे मोनसे आरो होनबा बिसोर मोननैनि खनानि दाजाबगासेया मा जागोन 180 जागोन बियो ना जेब्ला मोनसे गोथों हांखोनि सायावहाय मोनसे हांखोआहाय ना मोनसे हांखोआ जुदि खना बानायो अब्ला बिसोर मोननै खनानि दाजाबगासै बिसोर मा जागोन जोंनियाहाय मा होनो 180 डिग्री जागोन बेयो ना होमबा नैबे सावगारियावहाय जों ना मा खालामबोनाय बियो 3 नाम्बारनि सलुसन बेयाव ST आ मोनसे मा होनदों गोथों हांखो ना गोथों हांखो बेनिखायनो मा मोनगोन जों बेवहाय नैबे खनाजों नैबे खना ना एंगल PQS प्लास एंगल मा जागोन नैबे खनाया जाहैबाय PQS आरो नैबे खनाया जाहैबाय PQR मा जागोन जोङो 180 डिग्री मा होनो बिसोरो लिनियार पेयर ना बेखौहाय जोङो मा होनना बुंगोन जों बेवहाय हांखो जरा होनना बुंगोन जोंना बेखौहाय बर'आवहाय हांखो जरा एबा मा होनना बुंगोन इंराजियावहाय नांलायला ना लिनियार पेयर होनना बुङो बेखौ जोङो 1 नाम्बार हमबाय जोङो ना आरो जों मोनबावो आरो मोनसेया मा खना जागोन जोंनाहाय PST ओरै एंगल PRT सो दे PRT प्लास PRQ एंगल PRQ बेबो मा जागोन 180 मानो होनबा बिसोर मा जागोन हांखो जरा बेफोर ना हांखो जराफोर बिसोरहाय बिसोर मोननैयाहाय ना गोथों हांखोनि सायाव थानाय बिसोरो मोनसे गोथों हांखोनि खनाया मा जायो 180 ना ओमफ्राय जाबाय नाम्बार 2
दाना नाय बेबो 180 बेबो 180 नोंना ना मोननैबो जोंनिया मा जाबाय 180 बेनिखायनो जोङो मा मोनो 1 आरो 2 निफ्राय जों मोनो ना 2 निफ्राय जों मोनो मा मोनो बिसोर मोननैबो 180 नि समान बेबो 180 नि समान ना होमबा बिसोर मोननैया मा जागोन समान जागोन बेना एंगल PQS प्लस एंगल PQR इज इक्वल टू मा जागोन बेवहाय एंगल PRT प्लस एंगल PRQ बेबो बेवहाय ना खौ नायबानो जाबाय जे बेवहाय नाय जोङो होनाय दंखायो बेना होनाय दंखायो मा दंखायो जोंनियाहाय मा होनाय दंखायो नैबेयावहाय एंगल PQR नैबे PQR जों माया समान दोङो नैबे PRQ आहाय समान बेना बिसोर मोननैजों समान होमबा मा जागोन इमप्लाइज एंगल PQS प्लस बे PQR नैबे PQR नि समान मा दोङो एंगल PRQ ना PRQ बेखौ फोजोबबानो जाबाय PRT प्लस एंगल PRQ जे बेवहाय होबानो जाबाय सिन सोनाय दं मा एंगल PQR नि समान मा एंगल PRQ बेयो ना बिसोर मोननैजों एखे जाबाय एंगल PRQ बेबो एंगल PRQ ना बिसोर मोननैजों जोङो केन्सेल मा जागोन जों बेवहाय मा मोनगोन जोङो एंगल PQS बेनि समान मा जागोन एंगल PRT अब्ला जोंना मा जाबाय बियो फोरमान जाबाय बियो ना बेखिनियाहाय फोरमान जाबाय जोंनिया बेयोहाय ना दाना नेक्स्ट रोमान 4 आवहाय ना सावगारि 6.16 आव जुदि x प्लस y नि समान w प्लस z अब्ला फोरमान खालामदि a o b आ दोंसे हांखो जे नैबे सावगारियावहाय मा दोङो नैबे x आरो y बिसोर मोननै खना दाजाबगासेया माजों समान दोङो नैबे z w आरो z नैबे खना मोननै दाजाबगासेया नैबे खना मोननै दाजाबनि गासैनि समान माने बेवहाय नैबे मोनसे गोथों हांखो आरोना बेवहाय नैबे खना आरो मोनसे नैबे खना होमबा नैबे खनानि दाजाबगासे नैबे खना आरो नैबे खनानि जखाया मा जागोन दोङो समान बेना होमबा मोनसे बे बेंखन नोंना नङा बे मोनसे राउन्ड नोंना ना होमबा बिनि बे मोनसे बेंखननि जोंनिया खनानि जखाया बेसेबां जायो 300 डिग्री जायो बेना कुइसना मा जाबाय बिसोर मोननै गासै दाजाबगासेया बेसेबां जागोन 360 जागोन नैबे खना आरो नैबे खना ना गासै खना दाजाबगासेया नैबे x प्लस y आरो w प्लस z बिसोर दाजाबनानै मोननाय खनाया मा जागोन जोंनाहाय 360 डिग्री जागोन होमबा जों थोंजों लिरनोसै जों बेयाव ना बेयावहाय जोङो 4 नाम्बारावहाय जों मिन्थिगौदि मा होनदों जे नैबे बेंखननि खनानि गासै दाजाबगासेया मा जायो जोंनियाहाय 360 डिग्री जायो बेना 360 डिग्री होमबा बेयाव जों मोनो मा मोनो जोङो x प्लस y नैबे x प्लस y आ मोनसे खना बेना x प्लस y नैबे खना आरो नैबे w प्लस मा जागोन बेयो w प्लस z सरि w प्लस z इज इक्वल टू मा जागोन बेयो 360 डिग्री बेना 360 माने बे खनाजों बे खना दाजाबनायानो मा मोनगोन जोङो माने बियो मोनसे गोथों हांखो बेना बेबो गोथों हांखो 180 आरो बेबो गोथों हांखो 180 होमबा गासै दाजाबगासेया मा जागोन 360 बा जों मिन्थिखायो जे मोनसे बेंखन ना मोनसे बेंखन बे बेंखननि खनायानि जखाया बेसेबां जायो 360 डिग्री जायो बियो ना होमबा जोङो बेखौहाय मोनग्रोबाय जोङो ना होमबा जों बेवहाय नाय जेयावहाय ब्रेकेटखौ होग्रोआलासिनो जोङो दोननो हायो जों ना ब्रेकेटखौ होग्रोनांला दे सरि आंखौ गोदान लिरनोसै x प्लस y प्लस w प्लस z इज इक्वल टू 360 डिग्री होमबा x प्लस y आरो मा जागोन प्लस w प्लस z इज इक्वल टू 360 डिग्री जों मा मोनसे बेवहाय नाय x प्लस y नि समान w प्लस z ना होमबा जों मा लिरनो हायो जों बेवहाय x प्लस y प्लस मा जागोन बे x प्लस y आ मा लिरनो हायो जोङो सरि बे w प्लस z नि समान मा x प्लस y ना होमबा बिनि समानबो x प्लस y इज इक्वल टू 360 डिग्री दाना बे x प्लस y बे x प्लस y जेब्ला जोङो x प्लस x जों मोननै दाजाबो अब्ला मा जायो 2x होमबा बेबो x प्लस y दाजाबब्ला 2x प्लस y इज इक्वल टू 360 डिग्री होमबा 2 जों बेखौ दानोबा बेसेबां मोनगोन जोङो 180 डिग्री होमबा x प्लस y इज इक्वल टू 180 डिग्री दाना जोङो बेवहाय नायनाय नैबे मोनसे खनाया ना जेब्ला जोङो मा जागोन जे मोनसे हांखोनि सायावहाय ना जरा बेवहाय ना जरा हांखोनि दाजाबगासेया 180 जायोब्ला अब्ला नैबे मोनसेया मा जागोन बियो मोनसे गोथों हांखो जागोन ना जाया बे मोनसे हांखो जागोन बेना होमबा जोंना बेवहाय x आरो y नैबे x नैबे y ना बिसोर मोननै दाजाबगासेया मा जाबाय जोंना 180 बेखायनो नैबे हांखोआ ना नैबे मोनसे मा जागोन हांखो जागोन एबा गोथों हांखो जागोन बेयो ना होमबा मा जागोन बेनिखायनो बेवहाय ना
जे बेयावहाय मा मोनदों जोङो बेयाव एक्स आरो वाइआ मा जागोन बियो हांखो जरा मानि थाखाय हांखो जरा एक्स प्लास वाइ जों दाजाबनानै 180 डिग्री मोनदोंमोन ना होमबा बेनिखायनो मा जागोन बियो बेनिखायनो ए नैबे ना ए अ बि ए अ बि आहाय मा जागोन दोंसे हांखो ए अ बि आ दोंसे हांखो बेखिनिया ना दानिया 5 नम्बराव दङ सावगारि 6.17 आव पि अ किउ नैबे पि अ किउ आ दोंसे हांखो बेबो जोङो मोनसे दोंसे हांखो ना किउ आर रोदाया नैबे सरि अ आर रोदाया मा खालामदोङो नैबे पि किउ हांखो नैबे पि किउ हांखोनि सायावहाय थोंगोर थोंगोर होननाय लोगो लोगो नैबे खना ना मा जागोन 90 डिग्री जागोन बियो अ एस नैबे अ एस आ गुबुन दोंसे नैबे अ एस आ गुबुन दोंसे मा दङ नैबे अ पि रोदा जेनाखि सरि अ पि रोदा आरो अ आर नैबे अ आर रोदानि गेजेराव थानाय रोदा माने नैबे अ पि आरो अ आर नि गेजेराव नैबे अ एस रोदायाहाय दङ बियो ना होमबा फोरमान खालामदि एंगल आर अ एस नैबे एंगल आर अ एस आहाय मा दङ मानि खावसे होनना बुंदोङो एंगल किउ अ एस एंगल किउ अ एस निफ्राय दानख'नानै मोननायनि ना माखौ दानख'नानै माखौ दानख'नांगोन दोङो एंगल पि अ एस नैबे खनानिफ्राय नैबे खनाखौ दानख'नानै मोननायनि मा दोङो खावसे होननानै जोङो फोरमान खालामनांगौ बेवहाय दङ जोंनाहाय 5 नाम्बारावहाय ना 5 नाम्बाराव जोङो प्रुफ खालामगोन जोङो जे आगदा फारसेनिफ्राय जों बेवहाय फोरमान खालामगोन मिथिबाय आगदा फारसेनिफ्राय जे आगदा फारसेथिं मा लिरनाय दङ ना बेखौहाय लिरनानै लाग्रोदो जोङो एंगल पि अ एस बेखौ मोनबाय जोङो ना दाना जोङो बेवहाय मा मोनो नाय किउ अ एस बे मानि मा ना नैबे खनाया जे बेवहाय बे मोनसे गोथों हांखो ना बेनि सायाव नैबे थोंगोर होमबा मा मोनगोन जों बेवहाय मा मोनदोङो नैबे किउ ना किउ आरो नैबे अ नैबे एस दे नैबे आरसो होमबा नैबे खनाखौ मोननांगौ मा खालामनांगोन जोंना नैबे खनाजों नैबे खनाखौ दाजाबनांगोन ना जोङो दाजाबनांगोन जोंना बे खनाजों बे खनाखौ दाजाबनांगोन मा जागोन बेवहाय एंगल किउ अ एस नि समा मा जागोन एंगल किउ अ आर प्लास एंगल आर अ एस मा जागोन आर अ एस दाना मा दङ दानख' बे ना दानख' होमबा दानिया मा दङ पि अ एस नैबे पि अ एस नैबे पि ना पि अ एस नैबे खनाखौ मोननांगौ जोंना नैबे खनाखौ मोननांगौ मा खालामनांगोन जोङो नैबेनिफ्राय ना बेखौ दानख'नांगोन जोङो मानिफ्राय दानख'नांगोन जोङो बेवहाय एंगल पि अ आर नैबे खनानिफ्राय दे नैबे खनानिफ्राय जों माखौ दानख'नांगोन नैबेखौ दानख'बासो नैबेखौ मोनगोन जोंना पि अ आर माइनास माने नैबे खनाखौ मोननांगौब्ला जोंना नैबे खनाखौ मोननांगौब्ला नैबे खनानिफ्राय जोङो माखौ दानख'नांगोन जोङो नैबे खनाखौहाय दानख'नांगोन जोंना दानख'नांगोन माइनास एंगल मा जागोन बेयो आर अ एस जाबाय बेयो ना होमबा हाफ एंगल किउ अ आर प्लास एंगल आर अ एस माइनास ना ब्रेकेटखौ बोखारबा पि अ आर माइनास मा जागोन प्लास एंगल आर अ एस दा मा जागोन हाफ अफ नाय बेवहाय दानिया जोंहा नैबेवहाय ना मा होनाय दंखायो नैबे खनाया ना किउ अ आर बे खनाया मा होनो मोनसे खनाथि खना ना बा मोनसे नैबे अ आराहाय नैबे पि किउनि सायावहाय थोंगोरनाय लोगो लोगो नैबे खना आरो बे खनानि जखाया मा जागोन 90 डिग्री जागोन सरि बेयावहाय ना नुवासै जे बेयाव पि किउआहाय मा होनदों मोनसे गोथों हांखो होनना बुंदों बा हांखो बियो ना सरि पि किउआहाय मोनसे हांखो बे हांखोनि सायावहाय अ आराहाय थोंगोरनाय लोगो लोगो नैबे खनाया मा जायो 90 डिग्री जायो बेना अब्ला नैबे पि अ आर खना आरो किउ अ आर खना बे मा जागोन 90 डिग्री अब्ला बे मा जागोन जोंनियाहाय 90 डिग्री प्लास एंगल आर अ एस दाजाब्ला मा जागोन बियो 2 एंगल आर अ एस माइनास बे मोनसे खनाथि बेना 90 डिग्री होमबा 90 जों 90 मा जागोन बियो केन्सेल होमबा हाफ अफ मा जागोन बियो 2 एंगल आर अ एस बेखौ दानबाय होमबा एंगल आर अ एस होमबा जोंना आगसि फारसेनि समान जादोंना जायाखै बेलाय आगसि फारसे मा दंमोन बियो एंगल आर अ एस होमबा जों मा मोनबाय
एंगल ROS मोनबाय जेनेबा इज इक्वल टू लेफ्ट हैंड साइड फोरमान जाबाय बियो ना। दानिया नेक्स्टआवहाय ना 6 नाम्बारावहाय जोंनियाव दङ 6 नाम्बाराव होनदोङो बेयो होनाय दं दि एंगल XYZ नि मानाहाय 64 डिग्री आरो XY खौ P बिन्दोसिम फोलावनाय जादों। होनाय खौरांखौ लानानै मोनसे सावगारि आखि। जे बेवहाय ना बेखौहाय जों मोनसे जोङो सावगारि बेबायदि आखिनांगौ आरो ना रोदा सावगारि। बेनिफ्राय जुदि YQ रोदाया एंगल ZYP खौ खावनै खालामो माने ZYP खौहाय मा खालामदों YQ आवहाय खावनै खालामो समानै बोखावो आरो ना। अब्ला माखौ लिरनांगौ जोङो XYQ नि मान आरो बिखुं खना QYP निखौ दिहुननांगौ। जे बेवहाय XY खौ मा खालामदों होनदों हमना लाबाय बियो ना बे XY खौ मासिम बेखौहाय जोङो X बेखौ Y लाबाय बेखौ मासिम फोलावदों होनदों नैबे Y ना बेखौहाय मासिम फोलावदों P सिम फोलावदों। बेनिफ्राय बेवहाय होनाय दङ मा होनदों XYZ आरो ना XYZ नि माना बेसेबां दङ नैबे X आरो Y XYZ बिनि मानाहाय बेसेबां 60 डिग्री। जेखौ जोङो आखियोब्ला मा जागोन बियो 60 डिग्री आरो ना। जे जोङो कम्पास जेजों प्रटेक्टरजों आखियोब्ला बेखौ जोङो मा मोनगोन जोङो ओरैनोखौसो दे माने XYZ नालाय ना बे Z जागोन XYZ मा जागोन 64 बेयो मा जागोन 64 डिग्री। ओरै थांनाय नङा दे मानो होनबा ओरैबा 90 डिग्री बांसिन जागोन ना आरो थोंगोरबो जानाय नङा माने 90 डिग्री फिसा नालाय 90 डिग्री खनाथिनि फिसा नालाय ना ओरै फैगोन बियो। नोंसोर प्रटेक्टरजों सुथारनानैबो बानायनो हायो ना बेखौहाय प्रटेक्टरजों सुथारनाय खना सुग्राजों सुनानै आखिनो बाहायो नोंसोर। दाना मा खालामदों बेवहाय नाय YQ रोदाया नैबे YQ रोदाया मा खालामदों नैबे ZYP नैबेखौहाय ना बे खनाखौ मा खालामदों खावनै समान दानस'दों दे समानै एकदम समानै दानस'गोन बे ना समानै दानस'दों माने खावनै खालामदों। बेवहाय मा होनदों बियो Y दे Q बियो होमबा मा जागोन जे बे खावनै दानस'खावदों होननाय लोगो लोगो जेब्ला जोङो खावनै दानखावदों होननानै बुङो जों ना खावनै खालामो होनना बुंब्ला बे माने समानै दानस'नाय जागोन आरो ना नैबे खनाजों नैबे खनानि माना मा जागोन जोंनियाहाय समान जागोन आरो बियो बे खनाजों बे खनायाहाय समान जागोन बियो। होमबा 6 नाम्बार सलुसन बेवहाय ना होनाय दं बेवहाय नैबे खनाया नैबेयावहाय XYP आ बेवहाय आं थोंजोङै लिरनोसै XYP आहाय मा मोनसे गोथों हांखो लिरबाय बेवहाय मोनसे हांखो आरो मा जादों बेवहाय एंगल XYZ इज इक्वल टू 64 डिग्री बेनिफ्राय मा दङ YQ आ एंगल मा खालामदों नैबेयावहाय ना नैबे खनाखौहाय मा खालामदों खावनै खालामदों ZYP खौहाय खावनै खालामग्रा ना खावनै खालामग्रा होननाय लोगो लोगोनो होमबा नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान जागोन। होमबा बेनिखायनो एंगल ZYQ नि समाव मा जागोन एंगल PYQ नैबे खनाजों नैबे खनाया मा होनदों समान गुसुं लाबानो जाबाय ना। दाना जोङो बेवहाय माबे खनानि मानखौ दिहुननांगौ नाय XYQ होननानै बे खनाखौ जों दिहुननांगौ जोंना बे खनाखौ जोङो दिहुननानै लानांगौ जों। बेनिफ्राय आरो माखौ दिहुननांगौ जोङो बिखुं खना होनना बुङो ना बिखुं खना QYP होमबा नैबे सिंखौ ना दे नैबे बायजोनि गोजान बेखौहाय जोङो दिहुननांगोन जोङो। होमबा जों बेवहाय XYP बे मोनसे XYP मोनसे मा होनदों बेयोहाय मा होनना बुङो बियो गोथों हांखो बियो ना बा हांखो बेनिखायनो मा जागोन जोंनाहाय होमबा बेयाव मा जागोन बेयाव नैबे खनानि दाजाब गासैफोरा मा जागोन समान जागोन। बेवहाय एंगल XYZ प्लास एंगल बेवहाय जेनाखि सोमजिनाय गोथों हांखोआव जेनाखि सोमजिनाय खना ना बे दाजाब गासैया मा जागोन जोंनाहाय ZYQ प्लास एंगल PYQ इजिकुल मा जागोन जोंनाहाय 180 डिग्री गोथों हांखोनि जखायाहाय 180 डिग्री जायो नालाय ना। होमबा जोंना XYZ बे खनाया बेसेबां 64 डिग्री प्लास आरो बिसोर मोननैजों समान बेयो ना होमबा बेयाव मा जागोन ZYQ प्लास बिनि समान मा लिरनो हायो जोङो
जेड वाइ किउ ना बा जोङो बे जेड वाइ किउनि जायगायावहाय पि वाइ किउ लिरनो हायो जोंना इज इकुवेल टु 180 डिग्री होमबा जों 64 खौ लांब्ला मा जागोन बेयो जोंनाहाय होमबा बिसोर मोननैजों एखे जायगा दाजाबबा 2z y क्यूब ना इज इकुवेल टु 180 डिग्री माइनस 64 डिग्री होमबा जों माइनस खालामबा 10 निफ्राय 4 थांबा 6 7 निफ्राय 1 1 मा जागोन 2 एंगल जेड वाइ क्यूब होमबा 2 जों खौ रानबा बेसेबां मोनगोन जोंनाहाय एंगल जेड वाइ क्यूबनि समान मा जागोन क्यूनि समान 5 बा 10 10 बा 16 बा 58 डिग्री बा बे खनानि जखा आरो बे खनानि जखाया मा जागोन 58 डिग्री बेनिखायनो एंगल जेड अ क्यूब बेसेबां जागोन जोंनाहाय 58 आरो मा जागोन बिसोर मोननैजों खनाजों समान नालाय ना बेखायनो एंगल पि वाइ क्यूआ मा जागोन जोंनाहाय 58 डिग्री दाना जों माखौ दिहुनगोन बेयावथ' जोङो बेखौ दिहुनखांबाय जोंना एक्स वाइ क्यूब खौसो दिहुननांगौ जोंना एक्स वाइ क्यूब होमबा जोङो बे खनाखौ दाजाबबानो जों मोनबाय जोंना बा बेनिखायनो मा जागोन एंगल एक्स वाइ क्यूब नैबे माखौ दिहुननांगौ जोङो एक्स वाइ क्यूब बेखौ मोननांगौब्ला जोङो नैबे खनाजों बे खनाखौ दाजाबनांगोन जोङो ना होमबा मा जागोन बेवहाय दाजाबब्ला इज इकुवेल टु एंगल एक्स वाइ जेड प्लास एंगल जेड वाइ क्यूब बा बिनि माना 64 डिग्री प्लास जेड वाइ क्यूनिखौ जों मा मोनबाय जोङो 58 डिग्री दाजाबब्ला बेसेबां जागोन 12 1 11 12 होमबा 122 डिग्री बेनि जखाया बेसेबां जागोन जोंनाहाय 122 डिग्री दाना जों मा खालामगोन नैबे खनाखौथ' जों नैबे खनाखौ जों मा मोनबाय जोङो 122 डिग्री दाना जोङो नैबे खनाखौबोथ' मोनबाय बियो बे खनानि जखाया बेसेबां जोंनाहाय 50 डिग्री मोनबाय जोंना होमबा दाना जों नैबेखौ दिहुननांगौ जोङो नैबेखौ दिहुनगोन जों दाना सरि बेवहाय जों मा मोनबाय जोङो नैबेखौहाय 58 डिग्री मोनखादों जोंना आरो नैबेखौ जों दायो दिहुननानै बेसेबां मोनखो जोङो बेखौ दिहुननानै गासैखौ जों बेसेबांखौ 122 डिग्री दाना जोङो नैबे बिखुं खनाखौ दिहुननांगौबा मा खालामनांगोन जोङो नैबेखौ 360 निफ्राय नैबेखौ दानख'नांगोन जोंना मा जाबाय दानिया बिखुं खना माखौ दिहुननांगौ एंगल किउ वाइ पि ना किउ वाइ पि बेखौ दिहुननांगौ जोंना किउ वाइ पि बेखौ दिहुननांगौ मा जायोमोनला जोंना 360 निफ्राय जोङो माखौ दानख'नांगोन नैबेखौ दानख'नांगोन जोंना नैबे सिंखैजायनि खनाखौ जों दानख'नांगोन किउ वाइ पि खौ दानख'नांगोन जोङो होमबा माइनास किउ वाइ पि बे बिखुं खना आरो नैबे जाबाय सिंनि नैबे ना ओरै सिंखैजायनि बियो बेखौ सोलाबानो जाबाय बेखौ बेसेबांखौ जोङो 360 डिग्री माइनास किउ वाइ पि पि वाइ किउ दे बेयोहाय पि वाइ किउ लिरबानो जाबाय ना पि वाइ किउ होमबा पि वाइ किउनि माना बेसेबां जोंनाहाय पि वाइ किउआहाय 58 डिग्री ना 58 डिग्री होमबा 10 निफ्राय 8 थांबा 2 0 3 होमबा 302 डिग्री बेखिनियानो ना स' दिनै भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों।